बोरमा बेदरा रेडि जाबाय जानो, उखुन्दै खुग्लुंलायथारबाय नै। जोंसार बसुमतारी माइनावस्रि, रंजन दैमारि तराबिल, मिनाश्री मोसाहारि गहपुर, लहरि बसुमतारी सनापुर, रिन्दाव बसुमतारी लालबारि। स' नै लोगोफोर, जोंना दिनै गामियाव कालि फुजा दङ। दा बेवहाय गोबां मानसिफोर फैदों। नै आं एसे हाबना देखायहैनोसै। नायसंगिरि बिथांखौ मोजाङै नायसंना होनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। बोलि होनाय, हांसो बोलि होनाय दं। बिथांमोनखौबो फारि फारि आवगायबोनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। जों बेखिनि हाबा सानबाय। पाँचटा हो, पाँचटा। जाय जाय बिथांमोना फारौ बोलि होनाय, हांसो बोलि होनाय दं, बिथांमोनखौ साखाफारा जानानै आवगायबोनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। शुक्र रामसारि, बालापारा गामिनिफ्राय, बिथांनिया जोब्बाय। बिथांनि उनाव दं खोरोमदाव मोसाहारि, रैरब मोसाहारि। हे लोगोफोर, हेपि दिवालीनि गासैखौबो गोजोन हामलायनाय जासिबाय। सेम्पोलसो आं आलारि बाथि लाबोनो नागिरदोंमोन, बाट आलारि बाथि मोनासै। बिनिखायनो मम केन्देल मोननैसो लागायबाय, बेखौनो सेम्पोल। आरो देग्लाय अखाबो हादों नालाय, स' आं नङाबा बेफोराव माने लाइट लागायनो सानदोंमोन, बाट अखा हानानै बिराद गाज्रि खालामबाय देग्लाय देवालिखौ। स' बिनिखायनो सेम्पोल जाबाय। स' नै बेरग्राफ्रा दरनैसो गावनोसै। गोदोसो गावलाबायनो हायोमोन, दा गिनाय मोनसै। केन्देलाबो गोमोरनोसै नै, गोमोरबाथाय गोदान लागायफिनसै। बेवहाय जोबसिगोन। नै अखा हानानै बिराद डिस्टार्ब जाबाय आरो देग्लाय। ओइ! गोमोरजोब्बाय दानाबा, मोखां खाथियावनो बेरबाय। आं गावबावनोसै नै दरसेबाव। बारा गोसा बेरासै। स' सिम्पोल गाइसमोन देग्लाय अखा हानानै। स' एसे मोजां साजायनो सानदोंमोन, बाट जायासै। आलारि बाथिबो मोनबोआसै, केन्देल मोननैसोल' मोनबोबाय। दा बेखौनो लागायसाबबाय ओरैनो देवालनि मुङै, इसेबां माबाबो नङा। दाना नै आङो एवनोसै बोरमा बेदर। बेयो बोरमा बेदर आरो बेवहाय सामब्राम गुफुर, सामब्राम गोजा, थाव एसे, हालदै, संख्रि होनानै बेखौ मोजां मिक्स खालामनानै लाबाय आरो दा बेखौ एवसिगोन। ओमफ्राय बेवहाय एसे सामब्राम होबावबाय। ओमफ्राय अदाबावसो संदों आरो नै गाइस, गेस दङमोन दंनाया नै बिथिं, होमबाबो अदाबाव संनाय बायदि गोथाव जाया, बेनिखायनो अदाबाव संगोन आरो अदाबाव संनाया बांसिन गोथाव जायो। आं बेखौ होनोसै, मोजां लागायना लाखाबाय नालाय। आहा गाइसमोन, बेदरखौ होसनबाय सारायाव, साराय फिसायावसो एवबायलै। रोनो रोनो जानोसै न'आव। आं दायो माने न'आव दंफैयो नालाय, आंथ' न'आव थानाय जाया नालाय, एसे बेलेगावसो थायो। अदाबाव संनाया गोथाव जायोलै लोगोफोर, बेनिखायनो अदाबाव संबाय। गेसाव संनायखौ बांद्राय गोथाव नाङा। दै ओंखारसै माथोलै, ओंखारबाय नै। दै होनानै बिगुर खुनाय नालाय बिराद दै ओंखारदों बेदरा। दा बेखौ फोरानजोबनानैसो दा बेवहाय गोदान दै होफिनगोन आङो। मोजां स्रेम स्रेम एवथारबाय आङो। नै मबाइलाव बारा मोजां नुवाखैलै, लाइटआबो बारा स्रां नङाना। आं बेयाव दै एसे होनोसै, नै दै एसे होग्रोगोन। मोनबायलै लोगोफोर, आं खेबबाय थानो बानानै लायासै भिडिअखौ। नै खामस्रेमलायनाय एवबाय। गाइसमोन, बोरमा बेदरा रेडि जाबाय जानो। नै उखुन्दै खुग्लुंलायथारबाय। नै फुरा प्लेटआव प्लेटसे लाबाय आङो। ओमफ्राय नै बिथिं दङ दालि। दा आं जानोसै। स' बेखिनियानोमोन। बरिया, आं जानाबो नायखांबाय। बरिया। दा आं ओंखाम जानोसै।